खनसे देबावना होमबासो थैगोन बियो। गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन नायलांदोलाय आरोना। ओमफ्राय नै लोगोफोरा आं फुंनि ब्रेकफास्ट खालामगासिनो आरोना। दिनै भिडिअआ फुंनिफ्रायनो स्टार्ट जाबाय नालाय। ओमफ्राय आङो दा पुरि संदों आरोना। ओमफ्राय नैबेयावहाय बुद एवदों। ओमफ्राय बेखौनो फुंनि थाखाय जानोसै आरो। बिथिं फारसे साहा फुदुंगासिनो आरो। ओमफ्राय साहायाबो गोदौगासिनो। ओमफ्राय जाबाय आरोना आङो जाबायानो रेडि। ओमफ्राय नै गासिबो रेडि जाबाय जानांसिगौल' आरोना। ओमफ्राय दायो आङो नैबे थालिरखौ ओंख्रि संसै आरोना। आं थालिर ओंख्रि माब्लाबाबो संफेराखैबो आरो मोनजाफेराखैबो आरोना। दिनैसो फार्स्ट टाइम। ओमफ्राय दा आङो थालिरखौ हानोसै आरो। एक मन जासिगोनथ' बियो। खनसे बुबावदोब्रा होमबासो थैगोन बियो। खनसे देबावना होमबासो थैगोन बियो। गेब्लेगोन। लिखा आरो आङो। नै सायख'सै आरोना। ना खनजागुलायबाय नै दाउफोरा। दिनैसो फार्स्ट टाइम थालिर ओंख्रि जागोन आरोना आङो। मिन्थिफेरानो माबायदि जायो माबायदि सङो। दिनैसो फार्स्ट टाइम आरो। प्लास्टिकआ गैया होमबा? नङानो फैसाखौ हरदो। भिडिअखौ आं बै कामेराखौ लांसै। बे प्लास्टिक लाबाय थादो नों आखायाव। जाखांबाय बिलाय मा जाखांनो माजों सिखोनाव नोंलाय? आमायनो दुइस'नि दोन। बेना लाबाय 100नि। होदोमा बेनो। दे होदो। ए बिथै सोनो नै सोना होफैदो। 100नि? बै प्लास्टिक। दिनैखौ दै बिलाइखौ आधा केजि हरदो। गंगा। माबादो। नै आंहा बेदर लानानै फैबाय। लामायाव बेदर फाननायखौ लानानै फैबाय आंहा नै। मोननै लाबोखादों। ओमफ्राय बे बेदरखौ आं दा संनोसै आरोना सानजौफुनि जानो थाखाय। ओमफ्रायो बेखौ संनानै जानोसै। बिथिंजाय रेडि खालामबाय आरोना आं संनो। फाइनालि आंनि बेदर संनायखौ आं खोन्थायालासिनो दा बेदरा मोननायखौसो आं खोन्थाबाय आरोना लोगोफोरनो। अमा थालिर आलु ओंख्रि बेनो आरो जोंना दिनैनि ओंख्रिया।
जानोसै आंहा